Good evening guys मोन hello hello फैलायबाय नै बेरायलाबायनो नैबेयाव जों दुगैयोमोन आरोना नै बेयाव दै दं बै दैया बेयाव दुगैयो जोङो खामानि मावना फैखांबा दा सिगांनि पुराना रुमाव थांसै ओरै लोगोफोरखौ लिंलाबायनो साहा लोंनो मानो सोर सोर थाङो हारसिंबो थांनो उसुबिदा नालाय बोरैबा मोनो ओंखायनो लोगोफोर नागिरहैनां जोंना रुमाव लोगोफ्रानो जायालै लोंलाबायनानैसो थायो ओंखायनो पात्ता लाया आं लोगोफोरखौ सासे दङ सासेयाथ' बारा लोङा लोंनाया मेचिनाव खामानि मावफाबाय थानायखाय लिङासै आं ओंखायनो पुराना रुमाव थांनानै लोगोफोरखौ लिंसै आरोना नै भिउसफोरा माबायदि नुदों भिउसआथ' मोजाङानो नुखायो जोंनिफ्राय बासिनाया भिउसआ केमेरा खिन्थु मोजां नंला आरोना आंना मबाइल केमेराया मोजां नंला मा होनबावनो आरो दुखिया खाफाल नुयै नुयै जायगाफोरखौ नुफैयो माहाजोननि फिसाफोरबाथ' बेफोरखौ नुफैनाय नंलामोन जोङो दा दुखिया नालाय नुफैबाय आरोना अबसे गाज्रि नङा मोजांसो बोरैबाबा बेराय मोनो जायगाफोर बाहेरनि बारहावा मोनजायो माबायदि जायगाफोर नुयो दाथ' गोनांनि फिसाफ्राथ' बिदि गिदिं मोनाना लेखा फरायनांगौ बाहेराव गिदिंनो मोनला ओंखायनो बारा बाहेरनि आउट नलेज मोना आरोना माहाजोननि फिसाफ्रा दा जों गैयिनि फिसाफ्रासो माने गोजान गोजान बिदेश थांनो मोनो आरोना बिदि होननानै लोगोफोर लेखा फरायनायखौ खम खालामनाङा आरो मानो होनबा दानि जुगावथ' आरो मिथिखायोसै जायनो गोरों बेसो जेरावबो बिदेशफोरावबो खामानि मोनो दानि जुगाव रोङाबाथाय आरो जेरावबो गैया बेनिखायनो फरायनायफोरखौ खम खालामनाङा गोसो होना फराय बिमा बिफाखौ बारा खस्थ' दाहो जोंफोरथ' आरो फरायनो मोनासै दा ओंखायनो जों मोजां खामानि मोनफैया आरो दे होनबा एखेयावनो दोनथ'बाय लोगोफोर